खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। बिटिआर सरकारा क'क्राझाराव मिथिंगायारि रैखाथिनि सायाव हाबाफारि खुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सरकारा क'क्राझारनि बड'फा नोगोराव मिथिंगानि थाखाय समायखिरा मुंनि मिथिंगायारि रैखाथिनि सायाव नोजोर होनानै मोनसे हाबाफारि खुंफुंदोंमोन। बे हाबाफारिखौ 2 अक्ट'बराव गान्धी जयन्ती आरो 155थि हादोर गेजेरारि अहिंसा सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव सा 2000सो लाइमोनफोरा मिथिंगायारि रैखाथिखौ हेफाजाब होनो समायखिरा लादोंमोन, जाय आबहावायारि सामलायथिनि थाखाय ओनसोलनि रादायखौ नोजोर होदोंमोन। समायखिरा लानाय फोरबोनि अनगायैबो बे हाबाफारिया डक्टर बासिराम बर' डक्टरेट फिल'सफी बिथांखिखौ बेखेवदोंमोन। मुंख'जाथाव बाहागो लागिरिफोरनि गेजेराव दंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बिएल आहूजाजों लोगोसे फरायसा, हारिनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन आफादनि थान्दैफोर। सिएम प्रमद बर'आ आबहावायारि सोलायनायफोरखौ जुजिनायाव ग्रिन बड'लेण्ड मिशननि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होनानै मुलुगनां बोथोर खैफोदनि थाखाय सांग्रां फिननाय महरै बे हाबाफारिखौ नोजोर होदोंमोन। बे हाबाफारिया जोरनो हानाय आरो ओनसोलनि थाखाय मोनसे साखोन-सिखोन, सोमखोर इयुनखौ बांहोनो थाखाय मोनसे खौसे नाजानायखौ दिन्थिफुंदोंमोन। बिटिआर सरकारा मोनसे सोमखोर आरो प्लास्टिक गैयै बड'लेण्ड सोरजिनो बावसोमनाय ग्रिन बड'लेण्ड मिशननि सिङाव हाबाफारिफोरखौ जागायजेनगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। नैथि खौराङाव दङ। पिएम मदिआ आसामाव मोनब्रै कमप्रेस्ड बाय'गेस प्लान्टखौ बेखेवदों। मोनसे सोमखोर इयुननि थाखाय भारतनि नारसिननायाव मोनसे मख'जाथाव जौगानाय। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव अइल इन्डिया लिमिटेडजों मोनब्रै नारसिननाय बाय'गेस प्लान्टफोरखौ भार्चुएलि बेखेवदोंमोन। बे लाइफांफोरा गुवाहाटी, जरहाट, शिबसागर आरो तिनिसुकियायाव दं। बे हाबाफारिया पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस मन्थ्रि बिफानजों गोरोबलायनानै 2024 निफ्राय 25 मायथाइसिमाव गं 25 सिबि प्लान्ट गायसननायनि सोरखारनि सानथांखिनि बाहागो। बे आगानआ मोनसे गोजोर इयुननि फारसे भारतनि दावबायनायाव मोनसे गेदेर माइल खुन्थियाखौ दिन्थियो। सिबि बिफांफोरनि गाहाय आखुथायफोरा जादों जौगा बिरोंदामिन। बिफांफोराव लाथिख' लाव-लाव हगारनाय खान्थि थायो, जाय आबहावायारि गोहोमखौ बाङाइ खालामो। नैथियाव दङ दाखोर-दाला सामलायनाय। मोनफ्रोमबो प्लान्टआ सानफ्रोमबो 125 टन नोगोर खुंथायनि गोख्रों दाखोर-दालाफोरखौ प्रसेस खालामनो हायो। बेखौ सानफ्रोमबो 2 टनसो सिबिजिआव सोलायनो हायो। थामथियाव दं साफा गोहो। दिहुनजानाय बाय'गेसखौ नोगोरनि गेस राननाय नेटवार्कआव खौसे खालामनो हायो आरो सिएनजि खुस्रा फानग्राफोरनो जगायनो हायो। ब्रैथियाव दं साख्रि सोरजिनाय। बिफांफोरा ओनसोलारि सुबुं समाजाव साख्रिनि खाबु सोरजिगोन, रांखान्थियारि जौगानायखौ बांहोगोन। मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो रामेश्वर तेलीजों लोगोसे गेदेमा सुबुंफोरा आसामाव हाबाफारिफोराव बाहागो लादोंमोन। मावथांखिनि गोनांथिखौ दिन्थिनानै नोगोर खुंथायनि दाखोर-दालाफोरखौ सिबिजिआव सोलायनानै अइल इन्डिया लिमिटेडआ स्वच्छ भारत मिशनखौ दावगाहोगासिनो दं आरो बयनिबो थाखाय मोनसे साखोन-सिखोन आबहावाखौ जौगाहोगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। गुवाहाटीआव नंखाय साख्रि होगोन होनना आइजोफोरखौ हटेलसिम लांलाय-लाबोलाय खालामनायनि दायआव कनमेन हमजादों। थगायनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय। दिसपुर पुलिसआ हादोरसानि सावस्रि बिफानाव साख्रि होनायनि मुङाव गोबां लाइमोन आइजोफोरखौ थगायनायनि दायआव सासे थगायसुलाखौ हमनो हायो। सनमनि दास मुंनि थगायग्राया अजद होनाय बायदिब्ला बैफोर आइजोफोरखौ टेक्सट मेसेजनि गेजेरजों सोमोन्दो लाखिदोंमोन। बिसोरनो साख्रिनि खाबु होगोन होनना खोथा होदोंमोन। अदेबानि बिथांहा गाज्रि थांखि दंमोन। बिसोरनि फोथायनायखौ मोनखांनायनि उनाव बिथाङा गावसोरनि गंसे हटेलाव लांदोंमोन, जेराव बिथाङा अजद होनाय बायदियै गाज्रि खामानियाव लोब्बा दंमोन। मख'जाथावदि दासआ सिगाङाव सावस्रि बिफानाव 4थि थाखोनि मावख'गिरि महरै खामानि मावोमोन आरो 2022 मायथाइयाव घुस लानायनि थाखाय होखारथ'नाय जादोंमोन। आरोबाव सोमोन्दोखौ मिथिनो थाखाय पुलिसआ मोनसे नायबिजिरनाय जागायदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आबुं खौरांखौ थाबैनो मिथिगोन।
ब्रैथि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव अहिंसा सान फालिनाय जादों। महात्मा गान्धीनि 155थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सानसेनि हाबाफारिजों अहिंसा सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फुंबिलियाव फिरफिलाखौ बिरहोयो आरो क्रुसखौ आखाइ हमहोयो आरो बर' माहारिनि गोजोननि थाखाय हास्थायदोंमोन। बरमा बिधान सभा बियाबनि एमएलए भुपेन बर', बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि देवबर रामसियारि, बाक्सा जिल्ला बड' साहित्य सभानि आफादगिरि बिनद सरगयारि, बड'लेण्ड साहित्य बर्डनि मासिगिरि दीपक बसुमतारी आरो गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। हानजा सुरनायाव बाहागो लानानै दिपेन बर'आ बुङो, दिनैनि गोथार सानाव जों बर' माहारिनि गोजोननि थाखाय सानसेनि हाबाफारि लानानै हाबाफारि बानजायदों। बिथाङा बे गोथार सानाव हादरनि मोजांनि थाखाय UPPL BTechखौ ज' जानो खावलायदों। बेजों लोगोसे बिटिआरआव गोजोन दावगानायनि गाहाम साननानै जारिमिनारि बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाफुंसारै मावफुंनो थाखाय बे सानाव मिरु सरकारनिसिम दाबि दैखांदों। बाथि खौराङाव दङ गासै बर' सुबुंफोरनि थाखाय गोग्गाथाव सान। बर' हारिमुनि गासै मोन 8 आर'नाइजों लोगोसे बर' हारिनि दोरोङारि गाननाय जोमनाय आरो जानाय लोंनाय बेसादफोरा GI/टेग मोनबाय। आसामनि हारिमुवारि रोखोमथाय आरो दोरोङारि गियाननि मोनसे मख'जाथाव सिनायथियाव चेन्नाइआव जिअ'ग्राफिकेल इन्डिकेशन GI/टेग रेजिस्ट्रिया मावख'आरि महरै रायजोनि 8 गुबुन गुबुन दिहुनथायफोरनो GI/टेग होदों, जाय ओनसोलनि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायाव बेफोर बेसादफोरनि गोनांथिखौ नोजोर होदों। रिपर्टनि बायदियैब्ला बर' हारिनि थाखाय मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। बर' सिनायथिनि मोन 8 मुंदांखा नेरसोनफोरखौ मान गोनां जिअ'ग्राफिकेल इन्डिकेशन GI/टेग होनाय जादों। सिनायजानाय आइकनफोरा जाबाय गिबियाव दं आर'नाइ बर' गोग्गानायनि नेरसोन। नैथियाव दं दोरोङारि जाग्रा आदार नाफाम, अनला, गोखा एबा नारजि। थामथियाव दं बर'नि लोंग्राफोर जौ गोरान, जौ बिदै आरो जौ गिसि। बे जाफुंसारनाया बर' सुबुंफोरनि धोनि हारिमुवारि दोरोंखौ दिन्थियो, जाय गावसोरनि सिनायथिखौ हायुंआरि मानसावगारियाव गोरायै दोनो। बे गोदानै बान्था मोननाय GI/टेगफोरा आसामनि रुजुजायै दिहुनथायफोरखौ मान होनायनि अनगायैबो बर' हारिनि धोनि दोरोङारिफोरनि फोरमान महरै खामानि मावो, जाय बिसोरनि हा, फोरबो आरो मिथिंगायारि सोरगिदिं गुदि। बे माइल खुन्थियाया हादोरारि गियान खान्थिफोरखौ रैखाथि होनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिखौ गोख्रों खालामो। बेखौ रोखा खालामो दि बेफोर आसामनि हारिमुवारि टेपेस्ट्रीनि मोनसे गोनांथार बाहागो जानानै थायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।